गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ। मेघालयआव सा 200 पेसेन्जारफोर लाना खारबाय थानाय गंसे बासआ रिंदी होननाय मोनसे दैमायाव गोग्लैना सा 6 सुबुंनि जिउ खहा खालामदों। मेघालयआव बुधबारखालि मोनायाव सा 200 पेसेन्जारफोर लाना खारबाय थानाय गंसे बासआ गोग्लैना सा 6 सुबुंनि जिउ गोमादों होनना पुलिस बिफाना फोरमायदों। बे गोग्लैनाय बासआ जेब्ला रिंदी होननाय मोनसे दैमायाव गोग्लैयो, बै समाव तुरानिफ्राय शिलंसिम थांबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। जाथायखौ मोनथिमोनना उदां खालामग्रा हानजा आरो इमारजेन्सि सार्भिसफोरा जाथाय जानाय जायगायाव बोलि जानांनाय सुबुंफोरखौ बासायनो एबा रैखा खालामनो सौहैयो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला 4 सुबुंनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनाय जाबाय, जेराव 2 सुबुंनि गोथै देहाया गारि सिङावनो दं होनना मिथिनो मोन्दों। थैनायफोरनि गेजेराव ड्राइभाराबो सासे होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया नंस्राम होननाय दालाङाव जादोंमोन, जेराव बे दालाङा सानजा गार' हाजो आरो खोला खासि हाजो जिल्लानि सिमनानि गेजेराव दङ। नैथि मुलुगनां दावहा जुगनि बम बेरनायनि जाहोनाव मणिपुर मरेयाव 2 सुबुंनि जिउ खहा। जोबोद सोमोनांथाव जाथाय। मणिपुराव बुधबारखालि नैथि मुलुगनां दावहा जुगनि बम बेरनायनि उनाव 2 सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जायो। बे जाथाया मणिपुर रायजोनि मरे टाउननि सिमनायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। 2 जिउ गोमानाय सुबुंफोरा लियान ख'गिन गांगथे आरो लाल सांग'मोन गांगथे होनना सिनायथि मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर 2जों बुधबारखालि बेलासिनि 4 रिंगासोआव मरे 9 नं वार्डनि सिङाव थानाय लांकिसय होननाय गामियाव हा जावबाय थानायाव बिसोर नैथि मुलुगनां दावहा जुगनि बम मोनदोंमोन। बिसोर खदालजों हा जावबाय थानाय समावनो हरखाबै बमाया नांना होयो आरो हरखाबै बेरफ्रुसारना 2बो जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। फाटखिजुलिनि गोजौ फरायसालिनिफ्राय राननाय माइरंआ ओंखारदों प्लास्टिकनि माइरं। फरायसा गथ'फोरनो राननाय माइरंआ ओंखारदों प्लास्टिकनि माइरं। बे नुथाया जादों बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय फाटखिजुलि गोजौ फरायसालिनिफ्राय फरायसा गथ'फोरनो राननाय माइरंआ प्लास्टिकनि माइरं फैफादों, जायनि थाखाय गिखांनाय फैदों गथ'साफोरनि बिमा-बिफाया। सरकारनिफ्राय सौफैनाय माइरंआ जुदि प्लास्टिकनि माइरं लगायदेरनाय फैफाबाय थायोब्ला फरायसा-फरायसुलिफोरा गेदेर बेरामाव गोग्लैनो हागौ होनना गिखांनाय फैदों, जायनि थाखाय सरकारखौ बिनि सायाव गोख्रों राहा लानो खावलायदों गथ'सानि बिमा-बिफाफोरा। आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया इउएलबिनि सोद्रोमाफोरा न'फारसे गिदिंबोफिननायखौ बरायदों। आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया इउएलबिनि सोद्रोमाफोरा न'फारसे गिदिंबोफिननायखौ गोसो गोरबोजों बरायदों। लोगोसे गावनि फानेरि बियाबनि बेरगाव जिल्ला बिजाब बाख्रि न'आव पुलिस आरो पेरामिलिटारिनि साख्रियाव हाबसननो थाखाय सोलेरारि सायख'जानाय बिनायसाफोरखौ सप्ता मोनसेनि लिरनाय फोरोंथाय मावबादायाव दिनै दान्दिसे नुजानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथियो। आसाम बिधान सभानि बुंथिगिरिया मख'जाथावदि इउएलबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ न'फारसे लाना फैनायाव जाय खामानि मावनायाव बिहोमा दं, बिसोरखौबो साबायखर बावो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। फरायसुलिखौ देहायारि खस्थ' होनायनि अजदजों गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमानि सासे लोगो बिबुंगिरिखौ मासिनिफ्राय बोख्लायथ'नाय जाबाय। समाज बिजोंनि गेजेरजों फरायसुलिखौ गाज्रि बिबुंथि होदोंमोन बिबुंगिरिया। इयुननि बिथोन मोनागौमानि बिबुंगिरिखौ बोख्लायनानै दोननाय जागोन। मख'नो गोनांदि बुधबारखालि फरायसुलिखौ देहायारि खस्थ' होनायनि अजदजों दायनिगिरि खालामनाय जायो। मुलुगसोलोंसालिमानि हिन्दी बिफाननि बिबुंगिरिया सासे फरायसुलिखौ देहायारि खस्थ' होदों होननानै अजद दैखांदोंमोन। मुलुगसोलोंसालिमानि पस्ट ग्रेजुएट फरायसा आफादा मुलुगसोलोंसालिमा गाहायनि आखायाव जाथायनि सायाव बिजिरनाय नागिरनानै गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। गसाइगाव बिएड फरायसालिमाया फेग्रा मुवानि सायाव सांग्रांथि होनो बाइक रेलि हाबाफारि खालामदों। भारत सोरखारनि बिथांखि आजादि का महा-उत्सबखौ सोमोन्दो लाखिनानै मैया गसाइगाव बिएड फरायसालिमाया आथिखालनि लाइमोनफोरनि फेग्रा मुवा बाहायनाया बांलांनायखौ नोजोर बोनानै बैफोरनिफ्राय गासै लाइमोनफोरखौ सांग्रांथि होनो बाइक रेलि हाबाफारि लायो। बे बाइक रेलियाव गसाइगाव फरायसालिमानि गोरायुं कुमुद रन्जन बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बाइक रेलिखौ बेखेवजेननानै होयो आरो बे बाइक रेलिया गसाइगाव बिएड फरायसालिमानिफ्राय जागायना जारागुरि गोजौसिन फरायसालिसिम थांगोन आरो बे हाबाफारियाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि गासै बिबुंगोरा आरो मावथिफोरा बाहागो लागोन होनना मिथिहोदों गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ। आलफा उदाङाव हाबनो होनना फैनानै सा 7 लाइमोनफोरा पुलिसनि आखायाव। गैला होनना फोसावखानाय आफाद आलफायाव हाबनो होनना फैनानै सा 7 लाइमोनफोरा पुलिसनि आखायाव हमजादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सा 7 लाइमोनफोरा फारियै भस्कर गगৈ, पंकज गगৈ, प्रफुल्ल फुकन, मनरन्जन दुवारा, समरजित लहकर, बिक्की राजखुवा आरो मिथुन बरुवामोन। सराइदेव पुलिस आरो आसाम राइफलनि संदाननायाव सनारियाव बिसोर सा 7 लाइमोनखौ हमनाय जायो। सनारि पुलिस थानायाव
हमजानाय लाइमोनफोरनिफ्राय माखासे गोबां खौरां मोननो थाखाय पुलिसआ सोंनाय फिन्नाय खालामगासिनो होनना मोनथिनो मोननाय जादों। मुम्बाइनि आरे कल'नि एरियायाव बुधबारखालि थामहिनबा 29 सेप्तेम्बरनि मोनायाव मासे लख्राया हरखाबै गाग्लोबनायाव सासे बुरैया खुनुरुखुमै गावनि जिउखौ बासायनो हायो। बुरि आइजोखौ एसे जोखोम जानायनि जाहोनाव हस्पिटालाव लांनो गोनां जायो। जाथाया गंसे सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जानानै थायो आरो बे भिडिअ'आ गोबां भाइराल जानायखौ जों नुनो मोन्दों। सीसीटीवी फुटेजआव लख्राया न'नि बाहेराव सोरखौबा फैगोन खोमा होननानै नेबाय थायोमोन जेब्ला सासे बुरैया न'निफ्राय बारान्दायाव जिरायनो होनना फैनानै जिरायनायाव नेबाय थानाय मासे लख्राया बुरैखौ हरखाबै गाग्लोबो आरो बुरैनि मोखाङाव खुरख्लाबनानै गोलावसिननि दागो जानानै थायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे जायगायाव बेबायदि जाथाय जानाया खनथाम जाबाय होनना मोनथिनो मोन्दों। गिबि खेबनि थाखाय आसामनि राजथावनि दिसपुरनि सोलाय धेमाजियाव आसामनि केबिनेट जथुमा। गिबि खेब दिसपुरनि सोलाय धेमाजियाव जानाय केबिनेट जथुमाखौ दैदेनदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। मैयानि बे केबिनेट जथुमायाव लानाय गुबै थांखिफोरा जादों फारियै केबिनेट जथुमाखौ सानथामनि थाखाय बानजायनाय जायो। 29 सेप्तेम्बराव मन्थ्रिया धेमाजि सौफैयो आरो दावबायनाया मोनसे जिल्लानि थाखाय जायो आरो मैया केबिनेटआ जथुम जायो आरो 1 अक्ट'बराव फिन मन्थ्रिया गुबुन जिल्लायाव दावबायगोन। मन्थ्रिया गंसे अंगनाबादि, गंसे फरायसालियाव हाबनानै गोबां बिथांखि फोसावना होगोन। मन्थ्रिफोरा दावबायनायनिफ्र गिदिंबोफिननाय समाव सासे कर'ना भेक्सिन लानाय सुबुं, सासे अरुणोदय आसनि मोननो हानाय सुबुं, सासे सोमावसारि सुबुं आरो 6-8 सा देरसिन थागिबिफोरजों सावरायगोन। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय अक्ट'बर दानाव जेबो केबिनेट जथुमा जायाबाबो जानो हागौ। इयुननि केबिनेट जथुमाया नबेम्बराव बङाइगावआव जागोन आरो दिसेम्बराव हाफलंआव जागोन। बङाइगावआव हाबफैनायनि सिगां आफां आसामनि गासै जिल्लाफोराव हाबग्रोगोन गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। धेमाजिनि मोननै जनजाति बेल्टआव 4 जनजातिया हा बायनो हासिगोन। खास राजबंशी, तै आहम, मटक आरो गरखाफोरा बे खाबुखौ मोननाय जागोन। 2011 मायथाइनि सिगांनो हा बायनानै थानाय जनजाति बेल्टआव थाबोनाय सुबुंफोराबो हा बायनो हागोन। मिशन वसुंधराया 2 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन। डिब्रुगड़ आरो सिलचरनि म्युनिसिपालखौ जौगाहोनानै कर्परेसन खालामनाय जागोन। केबिनेटआ हिन्दुस्तान पेपार कर्परेसन लिमिटेडनि मावथिफोरनि थाखाय 700 कौटि रां पेकेज होनायनि बाथ्रा होदों। मावथिफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनायनि उनाव आसाम सोरखारनि थाखाय लेखा कारखानायाव 4700 बिघा होनाय जागोन। केबिनेटआ 11 लाख सुबुंफोरनि थाखाय माइक्र' फाइनेन्सियेल ल'नखौ सुख'ना होनो थाखाय 1800 कौटि रां होनायनि थांखि लादों। चेकखौ 1 दिसेम्बराव होनाय जागोन। आसाम केबिनेटआ धेमाजिनि खौसे खालामग्रा डिसि मावख'नि थाखाय 50 कौटि रां होगोन। धेमाजियाव गंसे गोजौ थाखोनि स्टेडियाम खालामनाय जागोन आरो स्टेडियामनि थाखाय 50 कौटि रांनि पुन्जि होनाय जागोन। जनाइनिफ्राय माजुलिसिम हा खुरखानायखौ माथावरि खोनानै मोनसे लामा बानायनाय जागोन। जनाइ, धेमाजि, माजुलि आरो ढकुवाखाना बियाबनि सिङाव थागोन। खामानिनि थाखाय 183 कौटि रां होनाय जागोन। धेमाजिनि दैबानाखौ होबथानो थाखाय आसाम केबिनेटआ 150 कौटि रां होनाय जागोन। धेमाजियाव गंसे मेडिकेल कलेज हस्पिटेल गायसननाय जागोन होननाबो बे केबिनेट जथुमाव सावरायलायो। रां जाख्ल'नायनि दायाव पुलिसनि आखायावनो सासे पुलिसआ हमजादों। सासे पुलिसआ रां लानायनि दायाव पुलिसनि आखायावनो हमजायो। गलाघाट सदर थानानि साब इन्सपेक्टर आबुल जलिलआ मैया बृहस्पतिबारखालि जाख्ल'नायखौ फोजोबस्रांग्रा मोनसे हानजाया रां लानाय समावनो हमो। सासे सुबुंनिफ्राय 10,000 रां लानाय समावनो हमजायो आबुल जलिलआ। बे बाथ्राखौ जुनिया पुलिस बिफाननि गाहाय जिपि सिंहआ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायदों। मख'नो गोनांदि एसआइ जलिलआ सासे सुबुंनिफ्राय माबेबा खामानिनि थाखाय 30,000 रां नागिरदोंमोन आरो बिनि होग्रोनाय हिसाबै 10,000 रां मैया होनो खावलायदोंमोन। बे बाथ्राखौ जाख्ल'नायखौ फोजोबस्रांग्रानो फोरमायनायाव बिसोरनि हानजाया सुबुंखौ 10,000 रांखौ होनो खावलायो। फोरमायनाय लेखा एसआइ जलिलनो 10,000 रांखौ होनाय समावनो हमनाय जायो। दासिम जाख्ल'ग्रा पुलिसनि सायाव गसर थिसननाय जायो होनना मोनथिनो मोननाय जादों। दासिमनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।